हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो सिगांनि आपडेट्स भिडिअआवहाय कमेन्ट्सआव सोंहरदोंमोन आगोमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 16खौ माब्ला नुगोन होननानै। स' लोगोफोर मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोफोर आगोमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 15खौथ' नोंथांमोना बयबो नायखांखाबायानो जानांगौ आरो जाय नायाखै नोंथांमोना बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। बिथांमोना अलरेडि पार्ट 15खौ आपल'ड खालामखाबाय आरो लिंकखौ आं बे भिडिअनि डिसक्रिपसन आरो कमेन्ट बक्सआवबो फिनाव होना दोनगोन लोगोफोर, नोंथांमोना बेयावबो थांनानै नायनो हागोन। ओमफ्राय लोगोफोर ओरैनोथ' बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेला आगोमा रुवाति बड' सिरियालनि गासै पार्टफोरखौ साननै एबा सानथामनि गेजेरावनो आपल'ड खालामोमोन, नाथाय बिथांमोना दायो आगोमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 16खौ सानथाम सानब्रैयानो जालांबाय, नाथाय दाबो बिथांमोना आपल'ड खालामाखै। जानांगौ बिथांमोननि चेनेलाव माबाफोर टेकनिकेल इसु जादों आरो नङाबा बिथांमोना पार्ट 16नि थाखाय शुटिं एबा एडिटिंफोर सोलिगासिनो दं लोगोफोर, जायनि थाखाय बिथांमोना दाबो आपल'ड खालामाखै पार्ट 16खौ। स' लोगोफोर नोंथांमोना सोर आगोमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 16खौ नायनो थाखाय नेनानै दं, नोंथांमोना एसे नेनानै थाथ'दो लोगोफोर। आसा खालामो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेला आगोमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 16खौ थाबैनो आपल'ड खालामगोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जाय दासिमबो आगोमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 15खौ नायाखै, नोंथांमोना बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। बिथांमोना अलरेडि पार्ट 15खौहाय आपल'ड खालामखाबाय आरो लिंकखौ आं बे भिडिअनि डिसक्रिपसन आरो कमेन्ट बक्सआवबो फिनाव होना दोनगोन लोगोफोर, नोंथांमोना बेयाव थांनाबो नायनो हागोन। ओमफ्राय लोगोफोर आगोमा रुवाति बड' सिरियालनि स्ट'रिखौ लिरदों कनकसा बर' बिथां आरो बेयाव जों फाव खालामनायखौ नुनो मोन्दों गाहायै दिनेश रामसियारि, अनसुमै बर', उत्तम, निरिबिलि रामसियारि आरो बिथांमोनजोंनो लोगोसे जों बे सिरियालाव फाव खालामनायखौ नुनो मोन्दों कनकसा, दशरथ, मीना, लकेन, ब्रजेन, बाबुल आरो तपसि बिथांमोनजों लोगोसे गोबां आर्टिस्टफोरखौ जों बे सिरियालाव फाव खालामनायखौ नुनो मोन्दों लोगोफोर। आरो बे सिरियालनि प्रडिउसारा जाहैबाय एसबि क्रिएशन आरो क'-प्रडिउसाराव दङ दशरथ बर' आरो लकेन सरगयारि बिथां। स' लोगोफोर दिनैनि सर' आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।